फैगौ 2025 मायथाइयाव जिनिखि जानो गोनां बर' साहित्य सभानि कनफारेन्सखौ जोङो डिमाकुसियाव मोनगोन होननानै थिरां जाखाबाय। ओंखायनो बै 2025 मायथाइयाव जिहेतु खुंनो गोनां कनफारेन्स बेहाय गोबां माने मावनो गोनां खामानि थानाय हिसाबै जों दानिफ्रायनो दिनैनिफ्रायनो एसे थागथियारि जानो थाखाय जोङो मोनसे प्रिपेरेटरि कमिटि एबा थागथियारि आफाद दाना लानाय जाबाय आरो आसाफारिजों बे कनफारेन्सआ बे थागथियारि आफाद दानायनि गेजेरजों बै समाव जितु उसुबिदा जानाङा बा जागोन बेखौ दानिफ्रायनो एसे जोङो मोजां रोखोमनि प्लेनिंजों थांनानै जों जाहाथे कनफारेन्सखौ मोजां रोखोमनि गाजा गोमजायै खुंनो हायो। डिमाकुसिनि कनफारेन्सआ जाहाथे बयनिबो साफ्रोमबो बर' सुबुंनि गोसोआव गोरबोआव मख'जायो, गोसो लाखिनो हायो, बेबायदि मोनसे थांखिखौ लानानै जोङो थागथियारि जानो थाखाय दिनै थागथियारि आफादखौ दानाय जाबाय। नोंथांमोना मिथिगौ जे बे मोनसे गिदिर बाजेटनि दाराय जायो, बिदि मोनसे बाजेट प्रयजन जायो, गोनांथि दङ। बेखायनो बे बाजेटखौबो मेकआप खालामनो थाखाय दानिफ्रायनो जों मोनसे एकाउन्ट खुलिनानै साफ्रोमबो बर' सुबुंनि सेरावनो होन जोङो खावलायनो सानगोन बा थांगोन। ओंखायनो बे मोनसे प्लेनिंजों जों खारनो थाखायनो दिनैनि प्रिपेरेटरि कमिटिखौ दानाय जादों। औ, रायजो राजानि हेफाजाब मदद नङाबाथ' जोङो मोनफ्रोमबो आगानावनो दावगानो हाखानाय नङा। ओंखायनो आसाफारिजों बे बर' साहित्य सभाखौ बर'फ्रा मोनसे फोरबो हिसाबैसो लानाय जाखायो हिसाबै बर'फोरनि मोनसे गिदिरथार फोरबो, बे फोरबोखौ बर'फ्रा साफ्रोमबो अनसायना लागोन आरो जेरैबायदि आगोलनि कनफारेन्सफोरा गाजा गोमजायै जाबोबाय थादों, थिग बिब्दिनो जोंनि डिमाकुसि जानो गोनां 2025 मायथाइनि कनफारेन्सखौबो, बर' साहित्य सभानि कनफारेन्सखौबो रायजो राजाफ्रा बजबना लागोन आरो रायजो राजाजों बेनो खावलायनाय जे लोब लोब बयबो फैनानै जाहाथे मदद होफैयो। रांखान्थिजोंल' नङा, देहायारि, मेन्टेलि, मरेलि सापर्ट जाहाथे जोंखौ होफैयो, जों बिनि थाखायनो रायजो राजासिम खावलायबाय। जोङो किसु खोथा साननानै बबेबा कनफारेन्सफोराव नुदों जे एक्जिबिसनफ्रा माने सप्तासे बा सानब्रैनि थाखाय जानायनि थाखाय गोबां एक्जिबिसनाव बाहागो लागिरिफ्रा एसे उसुबिदा मोननायखौ जों नुदों। बेखायनो जों दिनै मोनसे सावरायनाय जादों, थांखि लानाय नङा बियो, जों रिसेपसन कमिटि दाब्ला बा बै सम फैब्ला मोजाङै आरो उदाङै सावरायबावनानै जों डिसिसन लागोन। अब्लाबो जोंनि साननाय जे एक्जिबिसनखौ जोङो सप्तानैसोनिफ्रायनो माने बिराद गिदिर गाजा गोमजायै खालामबाय थानायखौ लुगैदों, जाहाथे एक्जिबिसनाव बाहागो लानो फैनाय दखान गलादारफोरानो होन, एक्जिबिसन दिन्थिफुंनाय फैनायफोरानो होन, बिथांमोना जाहाथे खुनु उसुबिदा मोना, माने फैब्रबबाय थांब्रबबाय बिदि जाया। एसे गोलाव सम होनो थाखाय जोङो डिमाकुसि बे बर' साहित्य सभानि कनफारेन्सआव बे थांखि